सरखार खालामखांनानै बबे जायगायाव बबे जिल्लायाव बबे स्टेटआव मा गेस्ट हाउस खालामदों मा इन्सटिटिउसन लाबोदों बेफोर हिसाबखौ आं बुंलायनाङा रायजोआनो नुगासिनो दङ बे सन्दन जाम्बा बुंनाय खोथाखौ बिसास खालामो बिनि खोथा दा रायलायाखै बिसायख'थि जोबनायनि उनावनो बिपिएफ दोला जोबस्रांगोन होनना सन्दन ब्रह्म बिथाङा माने खौरां बिजोंनि गेजेरजों दानो मानगोनां बिथां हाग्रामा महिलारिया बुंदों जे सन्दन ब्रह्मनि खोथाखौ लानानै दा रायलायसै दा सोंसै बियो सासे जाम्बासो आरो गोबां बाथ्रा बुंदों नोंथांमोना भिडिअखौ नायनानै लाबानो जाबाय दिनैनि बे आपडेट्स भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायबावबाय आरो लोगोसे फैबाय थानाय समा जाहाथे जों बर' हारिनि थाखाय मोजाङानो जायो बेखौ इसोरनि सेराव आसा खालामनानै नोंथांमोननि मोजां हास्थायनानै दिनैनि भिडिअखौ जागायलायबाय बिदिब्ला भिडिअखौ नायग्रोनानै लादो मोजाङै आरो बुजिनानै नोंथांमोना जायखौ मोजां मोनो बिथांखौ इउपिपिएल मोजां मोनग्राफ्रा इउपिपिएल जिन्दाबाद लिरना हरबानो जाबाय आरो बिपिएफ मोजां मोनग्राफ्रा बिपिएफ जिन्दाबाद होनना लिरना हर मानोना नोंथांमोननि बे कमेन्टखौ नायनानै आं जे जाज खालामनो हायो जोंनि गेजेराव बेसेबां सोरजों सापर्ट जागासिनो आरो बर' हारिखौ मोजां मोनग्राफ्रा जै बर' हारिनि लिरना हरबानो जाबाय जाम्बा बिनि खोथाखौ लानानै बिसास खामानि मावबाथाय सेस जागोन जानो सेस जागोन जोंलाय बिपिएफ हान्जाया जोंनि बिपिएफ हान्जानि सरकारनि समाव मा जादों जायाखै गासिबो जाथि जनगोष्ठियानो नुगासिनो बेखौ आं बुंनानै फोजोबनो हाया गोबाव सान थानायनि उनाव दिनैनिफ्राय नोंथाङा बे उफ्रा बिसायख'थिनि थाखाय फिल्डआव ओंखारबोदों रायजो राजानिफ्राय माबायदि अनसायनाय मोनदों सार गोबाव नङालै बे देवोलाव एसे गेप जादों देवोल लायनो कालि फुजायाव एसे गेप जादों बेल' नमिनेसननि उनाव पार्टि डिक्लेरेसननि उनाव नमिनेसननि उनाव साननै सानथाम गेप जादों बेखिनिल' बेवहायनो दिनै सोरबा सोरबाया बुंनो नाजादों जे बिपिएफआ नामावसो केन्डिडेट होदों रावबो लिडारा ओंखाराखै बेफोर खोथाखौ बुंलाबायदों आरो सन्दननि खोथाखौथ' बादो बेफोर आंनि खाथियाव दालाबो बेखौ मोनसे स्कप होदोंमोन आं नोङो दलाव फैफिन नोङो फैफिनोबा बाइ इलेक्सनाव आङो नोंनो टिकेट होनो हागौ बेनि थाखाय आं मानसि फाथायदोंमोन बे हाबो गैया नाबो गैया माबा माबिसो बक्स लागासिनो दं बेखौ इउपिपिएलआ जायगा होलै बे बिदिनो थानांगोन इउपिपिएलआ बेखौ जायगा होनो इउपिपिएलआ बेखौ जायगा होनो आगोलाव बियो बिपिएफआव थानाय समाव बे इउपिपिएल आरो एबसुनि सायाव मा अयथासार खालामबा बे एबसु आरो इउपिपिएलआ बेखौ बावो जाम्बा दिनै ओरैनो लानाय बेहाय सेवलांगोन बेवहाय सेवलांगोन नायबाय था सार इउपिपिएलनि गोबांथार लिडारफ्रा बुंदों जे नमिनेसनाव खाम्फा बरगयारिया थाफायाखै जों फैसिगोन खाम्फा थानाय थायैखौ मानो अरजाबायदों खाम्फाया दल गारदों नामा खाम्फाया निजा बेक्तिगत खारनाव गावनि गथ' गथायफोरनि खारनाव दिल्लीयाव थांदों आरो आंथ' दङ ना आंथ' दङ भिडिअखौ नायनानै माबोरै मोनखो जुदि मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ लाइक खालामना होबानो जाबाय गोबां मानसियानो भिडिअखौ नायो आरो थाङो दा नोंथांमोना जुदि साबस्क्राइब खालामनानै आंखौ जुदि थुलुंगा होयोब्ला बिदिनो गोदान भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननि सेराव थाबनो नुजाफैनो हागोन सोरखौ नांगौ आंथ' दङ खाम्फायाथ' दिनै आरो मैयाबो दिल्लीयाव थांफिनबावनांदों बियो गावनि फिसाला फिसाजोनि माखासे खामानिनि थाखाय बेफोरखौ माबा माबि बुंबाय थाबा जागोन नामा इउपिपिएलआ गैया लाब गैया सन्दननि खोथाखौथ' रायलायनो बाखाबा मोनसे सुबिदा होदोंमोन बे जाम्बाखौ खामानि गैया बे